हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाबावनाय थाबाय। दायो आङो बेबायदिनो सिसुबारि गामियाव आरोबाव सफैबावबाय। मानो होनना बुङोब्ला बुहुत दुखुनांथावनि बाथ्रा। बेबायदिनो दैबानाजों गोबांथार सरकारि स्कुलफ्राखौबो एखुजोबनो गोनां जाबाय होनदों। बेजों लोगोसे आरोबाव गोबांथार न'फोरखौहाय मोनफैजोब्बायनो दैया दा गासैखौबो एखुगासिनो दङ। अलरेडि बेजों लोगोसे गंसे चार्च दंमोन बेयाव, बे चार्चआबो ओरैबायदि मोनबायानो दा एरखुनांलागासिनो दङ। आङो दा बेखौनो मा रोखोम जादों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो थाखाय नाजागासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, अब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन। दा नायदो नै लोगोफोर, नैबे स्कुलनि बेन्चमोन आरो दा बेयावहाय साइथिं खालामनानै दोनफैनो गोनां जाबाय। आरो बेजों लोगोसे नै बैनोमोन सरकारि स्कुल, बियो एलपि स्कुल। आङो नोंथांमोननो देखायनो थाखाय नाजागासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय था, अब्लानो नुलांजोबगोन। आरो दा एसे आवगोलफोर एसे गोजान जायोमोन स्कुलनिफ्राय दैया, मानो होनना बुङोब्ला दा दैया एलपि स्कुलावहाय मोनफैबाय। आरो बेजों लोगोसे नै बेफोर न'आखौ एखुनो गोनां जायाखैमोन। दा दैया सफैनाय हिसाबै बेफोरखौ गासैखौबो एखुनो गोनां जाबाय। आरो नै दा बेफोरो गासैबो स्कुलनि मालजोबमोन, बेफोरो दा साइथिं खालामनानै दोननो गोनां जाबाय। आरो बहुद गिदिर आरो बे दैखौ बारनो हाया, ओरैबायदि गिदिरखा नै, ओरैबायदि स्पिड, ओरैबायदि गोथौ आरो बे दैया। दा नै नायदो, नै खाथियाव थाजाबावासो ओरैबायदि खुरखागासिनो दं। आरो बियो ओरैबायदि गोथौखा, ओरैबायदि गास'नो मोनखा आरो बेयावहाय। दा थासारिफ्रा नै ओरैबायदि दुखुनांथावना जाबाय। आरो बेफोरो एलपि स्कुलफ्रा गासैबो सरकारि स्कुलमोन। मानो होनना बुङोब्ला दा गासैबो एरखुनो गोनां जाबाय। नै बियो सिगांनिमोन, गोदान मोनबायमोन। दा नै गासैबो एरखुनानैहाय साइथिं खालामनोसो गोनां जाबाय। आरो ओमफ्राय बैफ्रावबो न' दंमोन दा दानिया? नैबे बेयावहाय माने स्कुलनि लेट्रिन दंमोननो आरो दा एखुनो गोनां जाजोब्बाय। ओमफ्राय बै गेजेरफ्रावबोथ' गासिबो न' दंजोबखायोमोन, गासिबो एखुनो गोनां जाजोब्बाय हनै। आरो बैजोंसो बैफोरथ' आवगोलनो एखुनांखादों अबसे बैफोरो। ओमफ्राय नै ओरैबोथ' दंमोन न', एखुनो गोनां जाजोब्बाय। बारि बागान, गय बागान साफा। आरो दा नै हाया अयथासार मोजांमोन। दा सिबायफोर बहुद रिक्स, अब्लाबो रिलिफआव बारलांफिननो गोनां जाबाय। बिसोरो फुराना न'फ्रावहाय माखासे दाउ अमा बोरमा गारबोनाय हिसाबै बेखौहाय नायनो थांदोंमोन। नै बेबायदि गथ' गोरलैफोरखौ लानानैब्लाबो एथ' गिदिर दैयावहाय बारसोमलांनांगौ गोनां जादों। दा बुहुद रिक्सनि खोथा। बेयावहाय गोबांथार न' बायदिसिना खुरखानानै थिं बायदिसिना लाबोबाय, औवा दंफां मुरा। बायसान्स जुदि बोरैबा गादलुन गादलान गोग्लैबायनांगौब्ला दैनिफ्राय सिखारफिननो हागोना खुथिन। दा नै बेफोरबायदि गथ' लानानैहाय बारनो गोनां जादों। नै गथ' गोरलैफोरखौनो लानानै रिलिफआव बारलांफिननो गोनां जादों। नै नायनानै लादो, नै बहुद रिक्स, बहुद दुखुनांथावना। बेफोर गासैबो न' दंजोबोमोन, गासैबो खुरखानानै लांजोबजानाय जाबाय नै दैया। दा रिलिफखौबो मोनहैसिगोन दां मोनसे बा मोननै, दां मोननै मोनथामसोल'सै होननानैहाय खोनानो मोन्दों। जोंथ' बारलांनो हायाखिसै बेखौ, अयथासार गिदिर दैया। ओरैजोंथ' बारनो हानाय नङा ने आब'? ओरैजों बारनांगौब्ला मानसियानो दोबैना गास'नो मोननाय नङा। मानसिफ्रानो मा जागोन, दोबैदों हाब, आयौ है दा बारलाबायहो, बहुद रिक्सनि खोथा दङ। बे एफा गिदिर दै, थै दा दैया नै बेयावनोसै, खाथियावनोसै। आरो बेजों लोगोसे गिर्जाखौबो मोनसिगोन। गिर्जायाथ' नै बेयावनोसै, मथा मथि गिर्जाया दां मोनथामसो जाबावगोन आरो मोनहैनोहाय। दा मोनथारसिगोन। दा बे गिर्जाखौ फोथारबायमोन नामाथाय? फोथारथ'वाखै ने? दासो लुगासिनो दङ। बहुद गिदिर लुबायमोन नै गिर्जाखौहाय। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा।
गोबांथार दुखु खस्थ'नि गेजेरजों थाखा गारबायमोन बेयावहाय मानो होनना बुङोब्ला दैया मोनथारसिगोन आरो नै दा दुखुनि नांथावनि बाथ्राया बेनो बिदिला हाबथ'नाय जायाखैमोन ने आदा गेरजाया हाबबायमोन आरो उफाय गैया दस्रायावहायथ' गैथ'वामोन दा गिर्जा गैथ'यैनि थाखाय बेयाव हाबथ'नांदोंमोन आफादावथ' आस्सा होमब्लाबो ओरैनो मावदों ओरैनो हाबदों आस्सा मानो होनोब्ला दुखुनांथावनि बाथ्राया नै दैया मोननोसै औ बेनो आरो दा खोनानो मोन्दों गिर्जाया माने हाबजेनबायमोन ओरैबो मावदों ओरैबो हाबदोंमोन मानो होनना बुङोब्ला नै दैया साखाथियावनोसै मोननो बारा गोजान गैला आरो नैबे गिर्जा ओमफ्राय नैबे दै दां मोननै मोनथाम हाब बेफोर न'आ ओरैबायदि एरखुनो गोनां जाजोब्बाय नै न'फ्रा स्कुला बेनो नै फुराना स्कुला नै बेफोरखौथ' एरखुजोबनांखाबाय नै स्कुलाथ' बेनोसै ओमफ्राय दैयाबो बेनोसै नै बुहुद दुखुनांथावनि बाथ्रा नैबे न'आ आदानिमोन नै दा एरखुनो गोनां जाबाय दैया साखाथियाव फैनानै दा रिलिफआव दंहैयो ने आदा ओमफ्राय रिलिफाखौबो मोनहैनायसै होनलाय दैया रिलिफआव मोननायसै ओमफ्राय दा रिलिफआ ओरै बोथोरनाङासै साहाजों आस्सा साहाजों बोथोरगासिनो दं ने बोथोरगासिनो ओमफ्राय बैयाव मोनसे सावथालिफोरनि गिर्जा दंमोन आदिबासिफोरनि बेखौहाय लांबाय नामा लांबाय गैला सिंबो गैला आस्सा दा रिलिफाखौबो मोननोसैनो नै बे आदानिमोन न'आ दुखुनांथावनि बाथ्रा ओरैबायदि हाफ्रा मोजांमोन नै गायग्रा बेफोरो गासैबो फाथो माइ खेथि जाजोबोमोन ओमफ्राय नै दैया बेलाय नै बोनसै नै बेयावनो दां मोननैल'सै बैयाव बोनसै नै जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा जोबोर दुखुनांथावनि बाथ्रा जाबाय सिबायफोर हाया बेफोरबायदि जाजोब्बाय आरो नै मोजां मोजां हा दंमोन बेबायदिनो गासैजोंबो दैजोंनो खुरखानानै लांजोबजाबाय बेबायदिनो गोरिब दुखिया जानांजोब्बाय आरो बिसोरो गासैबो हनै बैयावबो हनै बेफोर गासै न'जोबमोन गासैखौबो एरखुजोबनो गोनां जाबाय आरो रिलिफआ बैयाव थानो गोनां जादोंमोन रिलिफखौबो मोनहैसिगोन होनबाय दां मोननैसोल'सैनो रिलिफखौबो मोनहैनो थाखाय दा बेफोरबायदि आरो आङो देखायहरनो नाजागासिनो दङ बैयावहाय प्रसासननि मानसिफोर दं हनै SSBफोर जानांगौ बै न' गोबाय खाथियाव आं नोंथांमोननो जुम बोनानै देखायनो नाजादों नैबेयाव ओइ हनै मोजां सिनायहरा आरो ओइलाय दा बिसोरबो नायगिदिंगासिनो दङ दैया जोबोर गिदिर अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो दिनैसो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायनानै होदो जाहाथे आंनि बेबायदि गोदान गोदान भिडिअ खालामनायफोरखौ नोंथांमोननि सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैयो अब्ला एसेनोसै बाय बाय